लोगोफोर नोंसोर मिथिगौना सिमाङाव थाइजौ फिथाइ एबा थाइजौ फिथाइ गोमोनखौ नुयोब्ला मोगथां जिउआव मा ओंथि फोरमायनाय जायो? जानो हागौ नोंथांमोनाबो माब्लाबाफोर सिमाङाव थाइजौ नुफेरबाय। जुदि माब्लाबाफोर नोंथांमोनाबो सिमाङाव थाइजौ फिथाइ नुफेरबाय अब्ला कमेन्टआव खिन्थाहरनो दाबाव। लोगोसेनो सोरबाफोर बर'नि रानि 2.0 आव दिनैसो फैसनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ इउजफुल मोनोब्ला जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय। ज्योतिष एबा स्वप्न शास्त्रनि गेजेरजों जों जेब्लायबो मिथि मोनो जे जों नुनाय मोनफ्रोम सिमाङानो जोंनि जिउ बुब्लिजों सोमोन्दो गोनां। बेनि गेजेरावनो नोंथांमोना सिमांनि गुनखौ मोनदां हानाया गोनांथार, मानोना माब्लाबा जोंनि जिउआव जानो गोनां माखासे गिलु-बालु गाज्रि जाथायफोरखौ सिमाङाव दिन्थिखानायखौ नुनो मोननाय जायो। गमामायैनो गोबां खम सुबुंफोरा सिमाङाव थाइजौ फिथाइखौ नुनाय जायो। थाइजौ फिथाइखौ सिमाङाव नुयोब्ला मोजां होनना बुंनाय जायो, मानोना ज्योतिषफोरनि बुंनाय बायदिब्ला खाफाल गोनां सुबुङासो बे सिमांखौ नुनाय जायो होनना बुंनाय जायो। सेथियाव, जेब्ला नोंथाङा सिमाङाव गोमोन थाइजौ फिथाइखौ नुगोन आरो बैफोर फिथाइफ्रा थाइसे एबा गोबां बुरजा, अब्ला बेबायदि सिमांखौ सेंग्रा सिख्लाफोरा नुयोब्ला गावसोरनि हास्थायनाय बायदि जिउनि लोगोरि मोनफुंनो हायो होनना मिथिनाय जायो। जेब्ला फरायसाफोरा बेबायदि सिमांखौ नुगोन अब्ला सोलोंथाइ बिथिङाव जौगासार जानो हागोन। जेब्ला नोंथाङा बेफार फालांगि खालामो अब्ला बैफोर बायदि सिमांखौ माब्लाबा नोंथाङा नुयोब्ला बे नोंथांनि लाब खालामनो हानायनि इसारा। सिमाङाव थाइजौ फिथाइ नुनायखौ स्वप्न शास्त्रआव जोबोर मोजां होनना मिथिनाय जायो। जेब्ला नखराव मायबा बाथ्राखौ लानानै असान्थि सोमजिखांदों, सोरबा हेंथा हेंसि बाथ्राखौ लानानै बेले बेजे सानखांदों, अब्ला सिमाङाव जेब्ला थाइजौ फिथाइखौ नुगोन अब्ला बेबायदि जाथायफ्रा मोजां जालाङो होनना मिथिनाय जायो। जेब्ला नोंथाङा सिमाङाव फांसे थाइजौ बिफाङाव गोबां गोमोन गोमोन फिथाइफोरखौ नुनो मोनगोन अब्ला नोंथाङा गोबां धोन दौलतखौ आरजिनो हागोन। बेनिखायनो सिमाङाव थाइजौफोरखौ नुयोब्ला जिउआव मोजां फिथाइफोरखौ मोनफुंनाय जायो होनना स्वप्न शास्त्रनिफ्राय मोनथिनाय जायो। बैफोरबायदि सिमांखौ नोंथाङा नोंथांनि सक्तिखौ मोनदां हायैनि थाखाय नुजाथिनाय जायो होननाबो मिथिनाय जायो। बेबायदि समाव नोंथाङा केरियारनि फारसे गोसो होना खामानि मावलाङोब्ला नोंथाङा थाबै जाफुंसार जालांनो हागोन आरो नोंथाङा नाजाथाबनाय गासै खामानिखौ मोगथां महराव सिनायथि होनो हागोन। जेब्ला नोंथाङा गोबां खस्थ' खामानिखौ गोब्राब नाजाथाबनायजों मावगासिनो अब्ला बेबायदि समाव थाइजौ फिथाइखौ सिमाङाव नुयोब्ला मोगथां जिउआव मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागोन आरो गोजोन खुसियै जिउ बारलांहोनो हागोन होनना मोनथिनाय जायो। आरो लोगोसे बेबायदि सिमाङाव थाइजौ फिथाइखौ नुयोब्ला भाग्यआबो गेवो। बेखायनो आं खनले खनले बेखौनो बुंनाय जायो, थाइजौ फिथाइखौ सिमाङाव नुनाया जोबोर मोजां रादाब। बेबायदि समाव नोंथाङा गुबुननि खोथायाव खोमा होनो नाङा, खालि गावनि थांखिखौ लानानै मोजां मार्गजों आवगायलांबानो जाबाय। जेब्ला सिमाङाव नोंथाङा गावखौ थाइजौ फिथाइ जानाय नुगोन अब्ला नोंथाङा थाबै मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागोन आरो नोंथांनि सिमांफ्रा आद्रा जानानै दंमोनब्ला बैबायदि बिथिङाव थाबैनो फुरा जानायनि सम्भाबना थागोन। बेबायदिनो सोरबा हौवायानो जा एबा हिन्जावानो जा, जेब्ला नोंथांमोना थाइजौ बिफाङाव गाखोना थाइजौ फिथाइ खानाय नुगोन अब्ला सिमां शास्त्रआव बेखौ फोरमायथिनाय जायो जे नोंथाङा नोंथांनि लाभ एफेयार फारसे जाफुंसारनायखौ मोनफुंनो हागोन। जेब्ला सोरबा जुलिनि थाखाय उसुबिदायाव गोग्लैना दं अब्ला बेबायदि सिमाङाव थाइजौ फिथाइखौ खानाय नुयोब्ला जुलिनि भाग्य गेवनायखौ फोरमायथिनाय जायो होनना मिथिनाय जायो। जेब्ला नोंथाङा सिमाङाव गोथां थाइजौ फिथाइ एबा थाइजौ थाराखौ नुगोन अब्ला नोंथाङा बेबायदि समाव नोंथांनि खामानिखौ मोजाङै गोसो होना खामानि मावलांनाया मोजां। जेरै थाइजौ गोमोनखौ जों जायोब्ला गोदै गोथाव मोनो आरो गोथांखौ जायोब्ला गोखै मोनो, बेबायदिनो सिमाङाव थाइजौ फिथाइ गोथांखौ नुनायाबो जोंनि खामानिखौ गोथां थाइजौआ मोननायसिम बेसेबां सम लायो, थिग बेबायदिनो नोंथांनि केरियारावबो बै थाइजौ फिथाइ मोननाय बायदि समखौ नेनाया गोनांथार आरो धर्जनि गेजेरजों जों सिगांथिं आवगायलांनाया गोनांथार होनना स्वप्न शास्त्रआव बुंनाय जायो। जेब्ला नोंथाङा सिमाङाव गेसाव थाइजौ फिथाइखौ नुगोन अब्ला नोंथाङा गावनि सावस्रिखौ रैखाथि होनाया गोनांथार। बिना बोजा फैसा खरस खालामलाबायनो नाङा, अदेबानि जाय बेसादनि गोनांथि गैया बेबायदि बेसादखौ नोंथाङा बायलाबायनो नाङा, मानोना बे सिमांखौ नोंथाङा नुयोब्ला साबधान जानाया मोजां, नङाब्ला नोंथाङा जिउआव नुकसानबो सहायनो गोनां जानो हागौ आरो बेबायदि समाव नोंथाङा रावखौबो गोरलैयै दाफोथाय। लोगोफोर, जेब्ला गोरबोआव थानाय आइजोफोरा सिमाङाव थाइजौ फिथाइखौ नुयो अब्ला बेखौ जोबोर मोजां होनना बुंनाय जायो।
बेबायदिनो जेब्ला नोंथांमोना माब्लाबाफोर गाज्रि सिमांफोर नुयोब्ला फुङावनो सिखारना आफा इसोरनि थानसालियाव आलारि फोजोंना गोसो गोथारै खुलुमबानो जाबाय। अब्ला नोंथाङा गोसोखौ सान्ति मोनखांगोन। मानो होनोब्ला खायसे गाज्रि सिमांफोरा जोंनि गोसोखौ ओरैबायदि माब्लाबा साननायनि लैथोआव खोख्लैयो आरो गोसोखौ खायसे मोनलायहोयो। दिनैबा मा जागोन? बेबायदिनो न'खरनि सुबुंफोरा बहाबा गोजान लामा थांबा सिमांनि बाथ्राखौ सानखांना मायबा जाहैबाय खोमा, मायबा जाबाय खोमा बेबायदि सानबाय थायो आरोना। बेखायनो नोंथांमोनाबो माब्लाबा गाज्रि सिमां नुयोब्ला गिबियावनो आफा इसोरनि सेराव आरज गाबख्रो। नोंथाङा गोसोखौ सान्ति मोनखांगोन। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो मोनथिबाय जे सिमाङाव थाइजौ फिथाइखौ नुनाया मा ओंथि फोरमायनाय जायो। लोगोफोर, माखासे जाहोननि थाखाय भिडिअ हगारनो मोनैया गोबावसैमोन। बेखायनो आं आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम निमाहा बिहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय।